हादोंलै लोगोफोरनि ओरैबायदि माबाबाय हा खोनांगासिनो दासान्दि अखा नागारनानैहाय माबायदि जादों नोंथांमोना नायलांदो लोगोफोर दे हा खोनांगासिनो माला हागोन बिगासेनि जख'आव हाबाय खोमा ओरै दङ नै गोरलै गोरलै दाबो देराखै बै सुजि नैबेनि मा होनो बेखौ आबर ना मा होनो नै अयथासार गरम बोथोराबोलै लोगोफोर बुब्राया खोगासिनो बैयावहाय जाला आखाइफ्रानो आरो माला हागोन हालासो नै दङ होनांगौआ बेवहाय नै सिमोन सुजि गायदोंमोन गोरलै गोरलै दंजोबो दाबो एसे लेट गायदोंलै हा गोरानखाय नङाबालाय दा गोजौ गोजौ जासिगौमोन दाबो आंनि समानखा नै दाबो नै जौद्रायबायना हाबनो मोनला नै बुस्थुफोरखौनो दाख्लैनो खोनांगौमोन ओमफ्राय अखा जाबाय थाबायना लेट जाबाय अखायानो अखालै लोगोफोर दंबावोसो नै दाबो बे आबरखौनो हायाखै ओमफ्राय नै ओरैहाय सुजि दङ बेयाव बारा जायासैलै सुजिया लोगोफोर सुजिया मथा मथि बारा देरखाया ओमफ्राय बै साइडनिया बै नुदों दा बै नैबे दंफां बायनाय दंना बेयाव साबसिन जादों आरोना गरमानो अयथासार गस्ला गुदाम खेंजोबनानै थाबाय नै अयथासार गरम सिजोबखाबाय खुनो लुगैलायबाय गस्लाखौनो मेङाखै बुरे मेङाखै जोबथारनोसैलै नै बेखौ जोबबाथाय मावलालै दिनै बारा जाजायालै ने नालाय मेंनाया जाला नै नाहरलायासै बिस्रा थारुननि थाखा जाग्रा नोङो माबायदि मोनदों बेवहाय सिगां गय गायजोबदोंमोन ओमफ्राय जाया खरानाव रानजोबो आरोना